ये पुलिस देश की नहीं है, ये पुलिस बीजेपी की। भेजा फट रहा है मेरा गुस्से से इस वक्त। तो हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव जिहेतु नोंथांमोना नुगासिनो दङ दिल्लीनि जन्तर मन्तराव जे सनाम वांचुक जाय लादाखनि सासे थागिबि आरो जोंनि इन्डियानिनो सासे गेदेरथार इन्जिनियारिं आरो साइन्टिस्ट स' बिथाङा उखैहाब मोनसे आन्दलन खालामबाय थादोंमोन। थ' बिथांनि जितु उखैहाब आन्दलन खालामनाय बेखौ दिनै फुङाव दिल्ली पुलिसा जबरदस्ती एमब्रायै लाना थांनानै गंसे हस्पिटालाव सोसनहैबाय। थ' लोगोफोर, बिनि बागै फंनैसो बाथ्रा नोंथांमोनजों सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। पर्दा लगा था भाई। दिल्ली पुलिस ने आज इतनी गिरी हुई हरकत करी है, आज इतनी नीच हरकत करी है, जिनके लिए हमेशा जाने जाते ही है। सोनम सर को जबरदस्ती ये लोग यहाँ से उठाकर लेकर गए, और वो जो पुलिस वाला हंस रहा है, वो जो पुलिस वाला हंस रहा है उसके चेहरे दिखाओ। ये देश के गद्दार है, ये देश के गद्दार है, ये देश की गद्दार है। ये पुलिस देश की नहीं है, ये पुलिस बीजेपी की। अगर आज ये जनजी बिगड़ गया ना सर, अगर आज ये जनजी हालत खराब हो जाएगी, हालत खराब हो जाएगी। अगर वांगचुक को कुछ हो गया, सर को कुछ हो गया तो चिंगारी लग जाएगा हिंदुस्तान में। इंकलाब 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 इंकलाब, भारत माता की, भारत माता की। और पूरे देश के जनता अगर एक पर खड़ा हो गया, कुछ कर नहीं तो नेता क्यों भेजे? नेता को गुंडा क्यों भेजे? रोड पर दौड़ा के मारेगा। सुनिए, कुछ कर नहीं सकते तो गुंडा क्यों भेजे? जो नेपाल है ना, नेपाल देखा था ना क्या हाल हुआ था वहाँ के लोगों का? हेलीकॉप्टर नहीं मिल रहा था उनको भागने के लिए। यहाँ भी ऐसा ही हाल होगा। मैं देश की जनता से आह्वान करूंगा कि 20 करोड़ लोग संसद में पहुंचे, यहाँ पे जंतर मंतर पे सबके सब जंतर मंतर आ जाओ, और 20 करोड़ लोग यहाँ से संसद तक मार्च करें। जब लोकसभा प्रधानमंत्री का बस घेराव करेंगे। बात सिर्फ इतनी चढ़ाई करेंगे मेरे प्यारे भाइयों। देखिए, आपने कभी ऐसी कायरता? सोनम जी को फोर्सफुली उठा के ले गए हैं। इस देश का जो ये लोग कर रहे हैं, दिस इज ब्रेक्स माई हार्ट, इट ब्रेक्स माई हार्ट। मेरे देश वालों, कब जागोगे? अगर अब नहीं जागोगे तो कब जागोगे? I don't know what to say, I don't know what to think, I don't know what to, I just wish I was there to help in some way. भेजा फट रहा है मेरा गुस्से से इस वक्त। थारैनो नोंथांमोना नुबाय आबुजे दिपकि बिथाङा मा बुंदों, आरो गोबांथार गिदिर जायफोरा सावथुन मुलुगनि आरो मेथाइ खनगिरि आरो बिजाल दत्तला होननाय बिथाङाबो माखासे बाथ्रा फोरमायदों, आरो गोबां एक्ट्रेसफोरा बिनि सायाव अजद बेखौ सापर्ट खालामदों जे सनाम वांचुकखौ। दा बिथांनि देहा गोबां लोरबां जाबाय। दा दिनै फुंनि समाव बिथांखौ जबरदस्ती दिल्ली पुलिसा दिखांनानै गंसे हस्पिटालाव लाना थांदों, आरो बिनि जितु सनाम वांचुकनि बिसि बेबो दंहैयो। दा सनाम वांचुकआ सासे स्टुडेन्टफोरनि थाखाय फिउचारनि खोथा सानग्रा, फरायसाफोरनि खोथाखौ साननानै बिथाङा आन्दलन खालामदों, आरो बिथाङा सासे इन्जिनियार आरो साइन्टिस्ट। बिथाङा लादाखआव जे बरफनिफ्राय मोनसे टम्स बानायनाय, न' बानायनाय बेफोर खामानिखौ मावदोंमोन, आरो लादाखआव जायफोरा फौजिफोर थायो बैसोरनि थानायनि बेबस्था मोनसे बानायनो होदोंमोन, आरो गिदिर मोनसे स्कुल, प्राइभेट स्कुल, जाय प्राइभेट स्कुलाव बिथांनि नामाव जिहेतु फरायसाफोरा फ्रियावनो सोलोंनो हायो। दा बेफोरबायदि गोबां बेबस्था लादों बिथाङा। मेनलि स्टुडेन्टफोरखौ गोबां बाथ्रा सानो। आरो सनाम वांचुक बिथाङा जोंनि बिटिसिआवबो फैदोंमोन, जाय प्रमद बर' दैदेननाय गभर्नमेन्टनि समाव बिथांनि जितु APSC एग्जाम पास जानाय जाय फरायसाफोरखौ बरायनाय, बे समाव सनाम वांचुकआ फैदोंमोन जोंनि बिटिसिआवबो। थ' अब्ला नोंथांमोना बुजिदों
जे दिनै इन्डिया गभर्नमेन्टआ जे बेफोरबायदि मोजां मोजां माखासे थांखिफोर जायफ्रा दिनै गावनि सैथो लामाजों जे फरायसाफोरनि इयुन जेनेरेसनफोरनि जे भबिष्यतखौ साननानै फिउचारखौ साननानै जे आन्दलन खालामदों दा मोजां नागिरदों नाथाय बेफोरनि सायाव गभर्नमेन्टआ दिनै नोजोर होआ जोंनि इन्डियान गभर्नमेन्टआ तो खालि जोंनि इन्डिया गभर्नमेन्टआ मा खालामदों जे जातिजों हारि धोरोमजों धोरोम हिन्दु मुस्लिम ख्रिस्टान हिन्दु बायदि बायदि बेफोरबायदि फाव खालामनानै दावराव दावसि हारिजों हारि धोरोमजों धोरोम नांहोदों आन्दलन खालामहोनायावसो बांसिन गोसो होदों आरो बिदेश बेरायनानै गुबुन गुबुन जायगायाव थांनानै बिथाङा इन्जय लाहैदों नाथाय दिनै गावनि हादोरावनो जेरै मणिपुर बायदियाव दासिमबो सुग्लायाखै दा अरुणाचल बायदियाव दिनैसिमबो आन्दलना सोलिगासिनो दङ जोंनि बिटिसियावबो दासिमबो गोजोनानो गैया दा बेफोरबायदिखौ दिनै भारतनि जे प्राइम मिनिस्टारफोरा नायनो सम मोनाखै खालि गावसोरनि जेब्ला इलेक्सन फैगोन बै इलेक्सनाव थाखा थफ्ला फिसा माबा मोनसे रानथिनानै भट बेंक हिसाबै बिथांमोना बुथुमनानै लायो नाथाय फरायसाफोरनि फिउचारनि थाखाय दिनैसिमबो इन्डिया गभर्नमेन्टआ मोजां बेबस्था लायाखै दा बेनो जोंनि इन्डियानि अभाबा अब्ला नोंथांमोना सनाम वंशुनि जितु उखैहाब आन्दलन खालामनाय बे नंखाय होननानै सानगोन नामा तो जेब्ला महात्मा गान्धी मोनाबो उखैहाब आन्दलन खालामदोंमोन जोंमोनाबो उखैहाब आन्दलन खालामदोंमोन दा बेफोरबायदि गोबां बाथ्राफोर दङ जारिमिन दङ इन्डियानि कनस्टिटिउन्सियाव दङ बेफोरबायदि लिरनाया तो अब्ला दिनै इन्डिया गभर्नमेन्टआ बेफोरनि सायाव मानो जेबो सलुसन खालामनो हाया खालि पावाराव दङ खालि देशखौ बरबाद खालामनानै खालि भटनि समाव भट बेंक बानायनाय खालि आम्बानी आदानिनो माने टेक्स लायै हा हगारनाय बिसोरनो बिजनेसखौ गेदेर खालामहोनाय दा बेफोरावल' जोंनि इन्डियाया नांथाबनानै दङ दा फिसा माखासे हारि फोलेरनि जे जेंना स्टुडेन्टफोरनि जेंना बैफोर जेंनाखौ दासिमबो सुस्राङाखै बेफोरनि सायाव बेबस्था लायाखै तो लोगोफोर बेयाव नोंथांमोना मा फोरमायनो कमेन्ट खालामना फोरमायदो।